खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आरो बराय हरबावनाय थाबावबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ आरो आंबो नोंथांमोननि अननायाव आरो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। नै आं दिनै आंनि फिसा गय बागानाव फैदों। हाग्रा एवहोदों नालाय बेखौ नायफैदों आरो एवग्राफ्राबो थांबाय, हाग्रा एवग्राफ्रा हाजिरा होदों सानै। नायलां लोगोफोर, गरमा थैनोसै। आयु आयु गरमा बोहैजोब्बाय। नै एसे देरहांबाय आंना बागाना, देरहांबायानो ना लोगोफोर। बोसोरथामसो नांबावगोनदां। एबार मोजां देरबोसिगोन, हाग्रा एवहोबायना। बैयाव आंना बोराया बिफां लाबोदोंना माखासे गायबावनो नागिरदों। अर्जुन बिफां लाबोदों जोङो, अर्जुन बिफां गायहोनो नागिरदों। गेजेरानो नाङाखै माथो, गेजेरानो नाङाखै। बिराद हाग्राखामोन। देरहांबायानो नै बिथिंना। बारा गोबाव गैला खुंथानोसै। बिराद थुरि दं बैथिं, खुन्था खुन्थाथार नै बिथिं। नै बेखौ गायनानै होबावनोसै, अर्जुन बिफां थाजा थाजाथार। अर्जुन बिफां, ओमफ्राय नैबे माथो तितासाप ना मा होनदों, तितासाप। अर्जुन बिफां, तितासाप। ओंखाम जानो थांबाय बिसोरो हाग्रा एवग्राफ्रा। ओंखाम जाखांनानै एवफैनाय नंला जाहैदों। जिं जिं गायनानै होनोसै सिमायाव। खोन्थाहरदो लोगोफोर, माबादि नुखो आंनि बागानखौ। नै बेजोंनो सिमनाया नै। औ थांसै र'। सान्दुं गोसा थानो बाबाय, हैनै थांग्रोबाय। बै गामिनिफ्राय ओंखारबोनाय जाबाय आरो। नै ओरै सामफा खाथियावनो, सामफा खवारि। ओइ बार जादों नामा? बार जादों? भिडिअ' खालामदां भिडिअ'। ओइनै अन्थाइ खवारिया रोगागासिनो दङ। बाला रोगागासिनो दङ, बाला अन्थाइ खवारि। बिराद मोजां ना बार जानो। गामिनि बार जादों मालाय थान्दानो, ओरै दै सेर जाबायना। हेल' हेल' आजा, आजा नोंना मा नामलै? नोंना मा नाम? हेल' दे खोन्थानाय, खोन्थानाय ओरै नाहरनाय। आजा ओरै नाहरनाय सना। नोंना मा नाम? मा नाम? गेलेदों आजाया गरमखाय। नोंना मा नाम आजा? मा नाम? बयबो नायगोन नालाय, ओंखायनो नोंनि नामखौ सोंदों। मानसिफ्रा मोनथियाना, ओंखाम जाग्रा नामसो होननानै खोन्थागोन आं नङाबा। दे खोन्थादो फोरमान। नोंना मा नाम आजा? नोंसिनालाय मा मा नाम? नोंसिनालाय मा मा नाम दे? हा? काबेर। नोंनालाय? हा? खोनायासां। अनिसा बसुमतारी। ए मोजां मोजां मोजां, नामा मोजां ना? गेलेदोंना? बेना नाम गैया, आजाना नाम गैया, ओंखाम जाग्रासो। गथ'फ्रा गेलेदों मालाय थान्दा थान्दानो। बाय बाय दे, बाय बाय होन दे। बाय बाय दे। दे दे गुड बय ना। दे थांसै जों। थांसै। हा? गायला, गाबोन गायथोंसै। गाबोन गायथोंसै। हा?